हाग्रामा ब्रिजआवहाय बिराद मानसिफ्रानो ओरैबायदि माने जुब्बि गारि सालायो आरो दानिसो नै गथ'आनो गांलाब ट्रान लाना होदों जाहैदों गांलाब बेलथायबाय ट्रान लाना होफेरदों जाहैदों ओमफ्रायो बेजों लोगोसे आं बुंनो सानो दिनै मोनायावबो बिराद गिदिर जाथाय जाखांदों मानो होनबा सासेया जायगायावनो स्पट डेथ जादों ओमफ्राय सासेया जखम जानानै दं हस्पिटालाव दं आरो दायो एक्सिडेन्ट जालायबाय नै हाग्रामा ब्रिजनि एसे सिगाङाव गथ'आनो गांलाब बेलथायबाय हनै लामा गेजेरावनो কেনেকৈ চলাইছিলে কোনফালে আহিছিলি আহি